बियो गिबि गिबियाव नोंथांमोननि चेनेलखौ आं बरायग्रोबाय। बिथांमोना बंसिगावनि आरो बंसिगाव प्राइमारिनि सिङाव थानाय आरो मागुमारि प्राइमारिनि बिथांमोना दिनैहाय 40 जन जाफैदों। बिथांमोना सिगाङावनो बिपिएफनि मावथि गोजामोन। सिगाङावबो बिथांमोना माखासे सानै साथामसो आंजों जयेन जाखानाय दं, बिथांमोना लानानै फैदों। दा बिथांमोना नुहुरदों, बिथांमोना दिनैसिमबो दे रायजो बांगालखौ बावाखै। बेनि थाखाय आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरबाय। बिथांमोना आसा खालामदों निस्सय फैगौ इलेकसनाव दिनै दाजिब सारानो फिन आरो देरहाबावगोन, बेखौ मिजिंथिनानै बिथांमोना दिनै फैदों। आरो बिथाङा सिगाङावबो बिथांमोना गोबां सान हर खामानि मावनानै आंखौ देरहासार होखानाय मावथि गोजाखा। दा बिथांमोना फिन फैनानै आंनि जानानै मावनो होननानै ओंखारबोबाय। आरो बिथांमोना आसा दं आङो बिथांमोना निस्सय आंनि जानानै मावगोनखौ, बिथांमोना खुनु उल्था फाल्था खालामनाय नङा। दिनै गोसो सिंनिफ्रायनो बिथांमोना बिजेपियाव एबा आंखौ मोजां मोननानै गोसोखांनानै बिथांमोना बिजेपियाव जयेन खालामफैबाय। दा खामानिनि मावनायनि बेलायाव बिथांमोना निस्सय बिजेपि पार्टिखौ सहाय खालामगोन। आरो दा दिनैहाय जोंहा बिजेपिनि सिस्टेमा दस्रा रोखोम। दा जोंना मण्डल कमिटिनि आफादगिरि दं, बे बिथांमोनखौ बजबनानै लाबाय आरो बिथाङानो बिथांमोनखौ सालायसिगोन आरोखि। गोजौआव जुदि माबाफोर जुदि उसुबिदाफोर जायोब्ला बेखौ आं नायगोन आरोखि। बिजेपिनि सिस्टेमा बेबायदि आरोखि। आरो बिसोरथ' पार्टि हिसाबै टिकेटखौथ' बयबो बिगोन, जाय मोनो बेजोंथ' जुजिखानांगोन। बे जाहैबाय राजनितिकनि सिस्टेम। बावथ' माब्लाबाबो बाइ इलेकसन जानायखौनो खोनाफेरखाया। आजिखालि मोनफ्रोमबो पार्टियावनो टिकेट बिग्रा थाखायो आरो बिथांमोना निस्सय बिगोन आरो बुंनानै लागोन गावखौ। बयबो रावबो राजनितिक नेताया राव जेनगोन होननानै लाफेरा। आंबो बुंनाय नङा, गुबुन पार्टियाबो बुंनाय नङा। बे जाहैबाय राजनितिकनि सिस्टेम। जायखिजाया फैथों, आंहा बेजों खोथा गैया। जाय पार्टिया गावबा गाव मावबाय थाथों, आंहा आंनि पार्टिखौ आं स्ट्रं खालामनानै थांगोन। देरहानो सार्थआव आङो खामानि मावबाय थागोन आरोखि। बे गोजौ लेभेलाव सावरायनायनि सायाव निर्भर जागोन। बे गोजौ लेभेलाव सावरायनायनि सायाव सावरायनानै मा रिजाल्ट मोनो बेखौथ' दा बुंथ'नो हाला आङो। बे गोजौनि मानाव गेदेर प्रमद सार आरो जोंनि आसामनि बिजेपिनि आफादगिरि मानगोनां दिलिप सइकिया सारनि सावरायलायनायनि गेजेरजों निस्सय माबा मोनसे डिसिसन जागोन, आं बेखौ आसा दं आरोखि। निस्सय आं गावखौनो बिजेपि दोलोखौ मोनगोन बादि आसा दं आरोखि। बे मोननाय मोननै उननि बाथ्रा, खिन्थु मोनजासिमथ' नाजानांगोन, नङा होमबा? आं जेसेबां हायो आं मोननायखौ आं नाजागोन आरोखि। बेनो आंनि थांखिया।